हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ एसएससी जिडी स्टेटास नायनो हाबाय फाइनाली आरो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय देग्लायनि एग्जाम कनस्टेबलाव स' बिनिफ्राय काट अफ जोबोर खम थांगोन मानि थाखाय थांगोन बेनि सायावबो आपडेट आरो लोगोसे नोंथांमोना काट अफ गोजौ थांगोन बेनि सायावबो आपडेट आरो लोगोसे बेयाव एग्जामा बेसेबांनि जागोन आरो माब्रै जों एडमिट डाउनलड खालामनो हायो स' फाइनाली नोंथांमोनाथ' मिथिखायो नैबेयाव लगइन खालामनानै गाव गावनि प्रफाइलाव नायनो हायो कन्टेन्ट्स नट भेरिफाइड दासिमबो दङ अब्लाबो नोंथांमोना एक्सेप्ट जाबाय जेबो टेनसन लानाङा स' बेनिफ्राय ड्राइभार एग्जामनि रिजाल्ट होबाय स' बेखौ नायोब्ला एसएससिया थाबनो रिजाल्ट होदों आरो बेखायनो एसएससि जिडी कनस्टेबलावबो थाबैनो रिजाल्ट होगोन बेखायनो रावबो नोंथांमोना एग्जामावहाय स' नोंथांमोना एबसेन्ट जानाङा आरो थाबैनो नोंथांमोना मोनगोन रिजाल्ट एडमिट कार्डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा एडमिट स्टेटास नायनो हाबाय स' बेखायनो जों नर्थ इस्टआव फैनांगोन जोंहा नर्थ इस्टआव फैनाय लोगो लोगो एडमिटखौ नायनो हाखायो बयबो मिथिखायो स' बिनिफ्राय खायसे नायबाय आरो खायसे नायाखै दा माब्रै नायो जों खनसे नायबावसै जायफ्रा गोदान केन्डिडेट नोंथांमोना भिडिअखौ नायलां स' बेयाव स्टेटास मोन्दोंना बेयाव क्लिक खालामनांगोन नोंथांमोना स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो गाव गावनि एडमिटनि स्टेटासखौ नायनो हागोन एक्सेप्ट एबा रिजेक्ट स' बेखायनो रेजिस्टार नाम्बारखौ होनानै बार्थडे होनानै नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय स' बेनिफ्राय बे नङाबा गाहायाव नोंनि नामजोंबो बार्थडेजोंबो नायनो हायो स' जायखिजाया मोनसे अप्सनजों नायदो बेखौ जायफ्रा गोदान केन्डिडेट नोंथांमोना मोजां गोसोआव लाबानो जाबाय रल नाम्बार नोंथांमोना दायो मोनखाया नालाय स' बेखायनो रेजिस्टार नाम्बारजोंसो रल नाम्बारखौ नोंथांमोना नायनो हायो स' बेखायनो जों रेजिस्टार नाम्बारखौ होग्रोबाय बेनिफ्राय बार्थडे होनानै जोङो बेयाव क्लिक टु नो दा स्टेटासाव जोङो थांसै आरो बा एडमिटआव जोङो क्लिक खालामना होनोसै स' बेनिफ्राय लोगोफोर काट अफआ 160 मार्क्सआव स' नोंथांमोना 60 लानो नाजा जाहाथे नोंथांमोना फैयो दा बिदिब्ला जोङो स्टेटासखौ नायनोसै नै स' बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय रल नाम्बार रेजिस्टार नाम्बार ओंखारबाय बेनिफ्राय बार्थडे ओंखारो एग्जाम टाइम ओंखारो एग्जाम डेट ओंखारो आरो बेनिफ्राय एडमिटखौ नोंथांमोना जायखिजाया सानब्रै सिगाङाव डाउनलड खालामनो हायो एग्जाम डेटनिफ्राय स' लोगोफोर एग्जामा 1 घन्टाल' जागोन स' बेयाव एडमिट कार्डआ एक्सेप्ट जाबाय नोंथांमोननि स्टेटासा कन्टेन्ट्स नट भेरिफाइबाबो एक्सेप्ट जाबाय फट' होनाय आरो होयि खोथा गैया गासैबो एक्सेप्ट जादों आरो बेयाव एडमिटखौ नोंथांमोना जायखिजाया एग्जामनि सानब्रै सिगां डाउनलड खालामनानै गुवाहाटियाव एग्जाम हैनांगोन हिन्दी आरो इंलिश अनलाइन एग्जाम जागोन स' नोंथांमोना न'आव थानो होनो हाया गोबां कमेन्ट्स खालामो हानाय नङा स' नोंथांमोना एग्जाम सेन्टाराव थांनानै एग्जामखौ हैबानो जाबाय आरो काट अफआ एसेबां गोजौ थांनाय नङा जास्ट नोंथांमोना 60 टारगेट खालाम 160 जागोन नालाय आरो मोनसे हाबानो नोंथांमोना 2 नाम्बार मोनगोन आरो मोननै रं जाबा 1 नाम्बार नोंथांमोननिफ्राय माइनास जागोन माने नेगेटिभ दङ स' बिनिफ्राय आसाम पुलिस फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि फैथारसिगोन दा बावैनो आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबोगोन स' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव